हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो आं दिनै जोंनि गामिनि सायाव मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों आरो नोंथांमोना नायलांबाय थादो आरो बेयो जोंनि गामिनि लामा मंगलदै टु उदालगुरि रोड आरो बे लामाया नै अन्थाइनि लामा पाक्का जायाखै सरकारा बे लामाखौ नुफेराखै दिनैसिम जों देरबाय थेवब्लाबो बे लामाया दासिमबो बिदिनो दङ पाक्का जायाखै अन्थाइनि लामा रोमै रोमै नुहरनाय बै सोमखोर गामिया दायो गेलेग्रा फिल्ड खाथियाव दङ आरो फिल्डखौ खोबाय थादो आरो बे फिल्डखौ नायनो फैदों आं गामिनिनो माने गोबां बोसोर उन्दैनिफ्राय जों देरबाय माने गामियावहाय बेबायदि फिल्ड गैयामोन आरो बेबायदि फिल्ड गैयैनि थाखाय माने गथ' गथायफ्रा बिराद बेकार माने जिखि जाया इन्टारभिउफोरावहा खारनाय बारनाय जेबो बाहागो लानो हाया बेफोरावहाय आरो मोजां प्रेक्टिस खालामनानै थांनोबो माने मोनसे फिल्ड गैया गोनां बिराद फिल्डनि मोनसे गोनांथि जादों आरो फिल्डनि ओंखायनो दा बे समावहाय एकदम माने मोनसे फिल्ड खोबाय थादों आरो बे फिल्डखौनो आं नायनो फैदों आरो आं बे फिल्ड खाथियावनो दङ आरो फिल्डखौ रायजोआनो खोदों आरो माने आंनि खाथियाव आरो फंबाय सानैबो दङ माने बिसोरोहाय फिल्डखौ खोनाय नुनानै आरो बिराद गाहाम मोनदों आरो बिसोरोहाय मानोना गेलेनो मोनसिगोन नालाय खारनो मोनसिगोन बारनो मोनसिगोन फुटबल गेलेनो मोनसिगोन बायदि खालामनो मोनसिगोन नालाय ओंखायनो बिसोर थारमाने बिराद एक्साइटेड आरो फिल्ड खोनायखौ नुनानै दा आंजोंनो लोगोसे दंफायो बिसोरो नै मादै मोनदों नोंसोरो फिल्डखौ गाहाम मोनदों गेलेनो मोनसिगोन ना आदसा मा खेला गेलेगोन होनना सानदों क्रिकेट फुटबल बायदि आदसा देग्लाय बैसागुआव गेलेनो मोनथारसिगोन नोंसोरो मोनगोन सिन्था खालामना सना नंगौ नामा नोंनि लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो रोमै रोमै नुहरनाय बै सोमखोर गामिया बुङा मानो सना नंगौ नामा नोंनि लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो रोमै रोमै नुहरनाय बै सोमखोर गामिया बेसेबां गोजौ खोखानांगोन ना खोनांगोन माइ गोजौआनो बेफोरखौ समान खालाम बे सेम लेभेलाव खोनांगोन हाखौ आरो मा होनना बुङो दैज्लाङाव बिराद दैबाना जादोंमोन बेयाव गिदिर ना मोन्दोंमोन मिरका ना कमलकाट ओंखायनो एकदम गोजौ खोखानांगोन आरो हाखौ नों खैथा मोन्दोंमोन देग्लाय माब्रै पासतासो मोनदो नों सानसे बिराद गोदोर ना मोननाया मामोन मा नामोन सान्दा नामोन माथिंनिफ्राय फैदोंमोन बै बिथिंनिफ्राय फैदोंमोन फैनानै उनाव बेखिनियाव आं जे गुरना हमबाय आदसा बिराद गिदिर ना मोन्दोंमोन माने दैज्लाङाव बिराद दैबाना जायो आरो ना एकदम फुल अभार दै जायो बेयाव ओंखायनो खोबाय रायजोआहै बेखौ माने फुटबल फिल्ड बानायनोसै खेला गेलेग्रा फिल्ड बानायनोसै बैसागु खेला जागोन ना जाया होमबा जागोन बैसागु देग्लाय एकदम पाक्का गेलेनो मोनगोन बेयाव खारनो बारनो फुटबल फांसन बायदि नोंथांमोनहा नुनो मोनगोन फांसनाव खैथा लाबोगोन दामग्राखौ इकु लाबोगोन ब्रा इकु बक्स इकु दामगोन 6टा 7टासो
सना थिलि दुबुलियाव नोंनि गायनाय फुनाय दै जिरि गाथोननिफ्राय नों दै हुफाफेननाय बेसे गोदै बेसे गोथाव बेसे गोदै बेसे गोथाव बिनि महरा नंगौ नामा नोंनो मिथिंगा रानि बे बुहुम बिखायाव बे बुहुम बिखायाव रोमै रोमै नुहुरनाय बोहै सोमखोर गामिया Bung, mama खेला गेलेगोन हा Bung, mama खेला गेलेगोन फुटबल हा क्रिकेट बा मा खेलाखौ गाहाम मोनो नों हा क्रिकेटखौ फुटबलखौलाय आच्छा आरोलाय खारनाय बारनाय देग्लाय गेलेगोन ना गेलेया बैसागु गेलेगोन मेजिक चेयार आरो जगसं आरो बहुत हांसो हमनाय आच्छा नै फिल्डआ बेबायदि जोंनि फिल्डआ आरो गामिया बे गंसे नै गामिया आरो बे जोंनि गामिनि हाखर फुख्रि गेदेर फुख्रि ना दङना गैया बेयाव दङ मा ना दङ नोंनाव बोरलि नाखौनो बारनदो बोरलि ना आरो खल मागुर मागुर सिथल बिराद गिदिर मोनसे हाखर बे जोंनि गामिनि दै रानबाय नै दै रानबाय दै होनांसिगोन नाफोरखौ फोथांना लाखिनांगोन ना दै होनांसिगोन आरो बेयो जोंनि गामिनि गोजाम थानसालि बोराय जाबाय आरो बै फारसेथिं गोदान बानायदों बे बोराय जाबाय आरो रड लाबोखाबाय नै साब धालाय बानायगासिनो मन्दिर नै बाथौ थानसालि बानायगोन गिदिर गिदिर रड 15 कुन्टेल लाबोना दोनखादों 15 कुन्टेल टटेल आरो बेयो नै गोजाम थानसालि बेखौ जों सेफायनानै गोदान बानायनोसै बैथिं बानायखादों नोंथांमोननो दिन्थिगोन आरो नै बेथिं रड लाबोखाबाय 15 कुन्टेल टटेल 15 कुन्टेल बाथौ थानसालि लुगोन बेखौ सेफायनानै गोदान बैथिं लुगासिनो साननैसो उनाव बानायसिगोन टटेल रड लाबोनांखाबाय नै 15 कुन्टेल दं फिसा गिदिर नै लोगोफोर रडफोरखौ नायदो मानो लाबोदो बे औवाखौ आयो साब धालाय बनायनो साब धालाय बा मा साब धालाय सिमेन्ट दोगोन सिमेन्ट दों मन्दिर नामा मन्दिर मन्दिर बाथौ मन्दिर बानायनो लाबोदों साब धालाय साननैसो उनावहा बे औवाखौ दाननानै साब धालायखौ दैखांसै आरो बिल्डिं बानायनोसै आरो नै बिराद गेर औवा लाबोखाबाय 200 दालसो जागोन बेयो रोमै रोमै नुहुरनाय बोहै सोमखोर गामिया बुङा मानो सना नंगौ नामा नोंनि लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो रोमै रोमै नुहुरनाय बोहै सोमखोर गामिया बुङा मानो सना नंगौ नामा नोंनि लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो
लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो रोमै रोमै नुहरनाय बै सोमखोर गामिया सनाथिलि दुबुलियाव नोंनि गायनाय फुनाय दै जिरि गाथोननिफ्राय नों दैहु फाफेननाय बेसे गोदै बेसे गोथाव बेसे गोदै बेसे गोथाव बिनि महरा